দুর্নীতিকে বন্ধ করতে হবে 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 International Day of all indigenous people. Tina hai salo kana bela kana tong thok sa thok sala priti bigo. Sini tipra salo ne sumane sal. Pia ba jor na no ma khat kaisa sara tipra raja ne joto jaga bo tini tong thok dom dom ne bisingo. Sini ki la bolo bo kana de kisi sa juda hai mang lai kha. Bela kana kha bo lai ja. Temane kha or lo sini MLA Bortaman MLA Rampodo bo bela kana nai komani haya sirkine bo bura bata te regas ke beneficiary roni nam diploma tha BJP ne khagai bela kana hoira ni khlai ta mane sing khlaka abane bagai sing bono sing bela ke selego abane bagai sing bisa naye orani beneficiary khabang ma tona robor ne bisa naye sing talar laija naigra na boro bo ma khlai boro bo ma khlai beneficiary no bo ma ke boro injustice ke boro ne ba ke otasar khai do sing ba no ha ne san nei sing bo boro phulo ne kaisi abane bagai sing talar laija sing mai shi to boro sing bai ko ke sa ba na sing mai shi to kaisi ko salai khabo bai tini ko salai mala salai ko hai ba sing asa khlai boro salai nai kana boro positive ko sa boro de negative ko sa ka sa boro ne kutulia haisi boro ne beneficiary ro boro bela kana to chal khlai ja to bela kana tak nok mama ni ro pila sikane no ro woi second ni no ro ya third ni no ro ya oba ke khlai ja tong pura bata maya oto sa boro na rakha bo sarkai ya bose boro bata mano abane bagai che bela kana oppose khlai ho bela kana selego angni je bahano 2018 cholo paltai hothane angni je botongo rampodo MLA thane ati jamate ne je ora joto beneficiary to nai ramne borna অবদান তো হইছে কিন্তু আং অবদান সানাই বসো যদি বহু সংখ্যা কাকাই বস খাবো বনস লিডারশিপ সংখ্যা জংবনো বরনি কিলানি ব্লগ বন ইয়াপ্রিকানা নি রিয়া হইছে নাইগ্রানা বব বাহাই খাই লিডারশিপ খাই বন অবতে হাই খাই বরনা কথম তে খাই গভর্নমেন্ট নি ডাবল ইঞ্জিন বর ত্রিপুরা বরন গভর্নমেন্ট সেন্ট্রাল গভর্নমেন্ট সাব বর ডাবল ইঞ্জিন ন চঙ্গ ফুলুই নাই হইছে Ani sinema diploma thane state ni leader ati jamate ilam se phai angora phai belakana bakha kosto nangjago karon to state ni leader ba sara tripura rajyo kore sing sara tripura rajyo ne block sing kore juda jagawa asa bejiti asa kosto ya kintu oro khona pai mane chine video saha pai ban ko sakha video bai ko sakha bos awo belakana samung tang ko ya chine MLA local MLA bai bo sajao tarmane bo রাজনীতি দেখায় নাগা ধর্ম দেখায় রামপদ খিচুড়ি খাই খাই যাব বসাব রোমান স্ক্রিপ্ট নাঙ্গিয়া দেবনাগরিক নামনি সাব দেখাইছে বসাব খ্রিস্টান এসটি ফেসিলিটিস মায়ানি সাব ওয়াই বড় সাব ক্ষমতা রাখা হয়েছে जोंबो नाय रामपद सेमिनार लिडार हायसे जों चिनि नेक्स्ट जेनेरेशन जतनो ज्ञान गोनां जतनो वासनानि गोरों जों बोसराव लड़ाई खालायनाय नायग्राना 2024 बीजेपी हाथाव देश को बचाओ सारा भारत वर्ष सिरिगलाय दबो जों अरा किलो बचाव तिनि जों अकौनो कसार जे त्रिपुरा बचाओ रामपद हाथाव बीजेपी हाथाव देश को बचाओ जों साराने बाध्य बरे सबका साथ सबका विकास अब हमने है दलार सबका साथ त्रिपुरा साथ विनाश अपने बागे जों बरना बेलाय से लंगायसे अपने बागे जों प्रतिबाद खायने आनटिल एंड अनलेस बर जों दाबिना रया खाय बर बबो थांखायसे बर तमना बखा माने इलेक्शन खाय प्रति इलेक्शन
খাইলে কিন্তু যেটা গভর্নমেন্ট খাইব আপনার মকল কল সবাইকে যত বিরোধী রন নাই নাই আবাসে বড় সময় মতো হয়েছে আপনি বাকি বেলাখানা বছর তিনি হাই সালো বেলাখানা কাগজ সরু অরণি বড় বেলাখানা বিরবা নাংলাই যাক जों जतन सहाय जों लिडार जों अरनो कल सालाय लामसाखौ बाय सिनि लाइभ मा टिभि बो जों तिनि सिनि बुखौ बाय किसा साइनेलेनो तिनि किला ब्लक आन्डार ब्लक ताम ताम डेपुटेसन लाइखा आपनो टिभि ब्लक एक्सेप्ट होयका भिडियो सार एक्सेप्ट होयका आपनो टिभि सिनि बुखौ किसा सोंनेलेनो बायनि निसिनि मुखिसा गरि आनि सिनमोनखने सूर्य देवी जमातिया नों तामो दंमोन आं ब्लक सेक्रेटारि हो दंमोन सेक्रेटारि बो तिब्रामतनि सेक्रेटारि ना निन कामी पवित्र रामबारी अच्छा तिनि तमनि बाय फाइले मानि अरो खने जों सिनि दाबि गोबां माने दं माने गे ओ बुरा बातानि बा रेगानि विभिन्न धरननि सिनि मा थाइ दं माने बन बरक ताक्सने रया बिदे दिखे रया गे ताबक जों हाइनि बाङो पालखे फायैसों ब्लक तालार फायलायला हा रफायमा या गला ताबक पर्यन्त बर जोंनो जवाब रयाखो गे ताबक हाइनि बाङो आन्दोलन चले लाइतो खसि ताबक ब्लक बिसिङो साबा साबा दं द साइदेमान अरो बिसिङ ताबक सारति रक दंबाय खरां कतर सादि यान बेकग्राउन्ड नो माइक खरां सार सारति रक दं सार बिदु सारति रक दं तै अन्न फुजि रक बिसिङो दंबाय बरक अरो बिसिङो न ताबक दं गे ताबक जरा जोंनो बर खबर रफायाखो हाइनि बाङो जों ब्लक तालार वइनो दं रबो जतखन जों माया जों जे मा थाइ दं मानि न बर गसैनिया ततखन पयजत जों हाखेनो त हथु साल हाखेनो जों दंनाय जाया नुया कारै दंनायसै तिनै साल आर जति से तिनै साल जति जाया नुयाखे जति नरक अर जगा उनक लाबो वातै मान जागै वातै हिया साथि तङै बा साथि हुयाके दङ आसके बुबा करना हामजागै नाय तिनि अर जगा रेली प्रोटेस्ट खेलेका उन तैबै जति माया केन्द्रनि बेसांगते ताम ताम नाहारमु ताम एक्सन नाय बिदि सारनो बसाइतै बे एक्सन कतर जों नायना थांलायनाय दानि हमाले जों उसुक बायसों या कायाखो उसुक बायसों बाथागलायाखो तैबो जों नांला हांके तैबो जों सांगा कतर छे आन्दोलन कतर जों मा खायलायना थैके थै थांके थां जों आन्दोलन नखालायला तै कैसा सों मंबाय तिनि तो जागा थाइ जागो इंटरनेशनल इंडिजिनियास पीपल देहने तिनि पालि जाय दङ हाय देबा from the 1994 1994 BCO United Nations नै आफ्टर डिक्लेरेशन पालि जाखदौ 1994 आफ्रन चिमिक तिनि सक जरा तिनि ताबक बोसोरखौ 2023 1994 चिमिक आफ्टर चिमिक डिक्लेरेशन खायसा यूनाइटेड नेशन नै पालि जाय फायो आपनो तैबै नों जरा यंग जेनेरेशन दङ ताम को खसानाय तिनि तो गोबां मा ननि बुरै बदल लगा ट्रेडिशनल ड्रेस हायबा कल्चरल ड्रेस सुमै कानै जत फायो दो बेसरबा बेगमा बुरै ननि बिसिङ आब्रनो नों बेसांबा नों ताम को खसानाय बरक न को खसानाय आसोनो जों ताबक जेमन साथारै दंगो बरबो बसकाङो दैबो साथारथों हानि बाङैनो जों आसोनो जुबक संना आं को खसार जाबो जों जेमन ताबक कष्ट खायो साथारो बरबो हाखेनो साथारथों होनगासे थिनांगो जोंबो हाय थांनाय जेने बुसाबोदै बुसुबोथाय बरबो हावै थाङो साक्सेस यंका जों अरबजोब निरगदे सुबाय आगे जों आइ यां खामो ताकसले बुखुजों अमनसिनि किल्लानि थानसानि मारि अ थानसा जों जया साबा दंनाय उसुबायनि पाया दै बुसिनि लामा कलक गागला बुकुरो जों अर चिनि अफिसार एडीएम एडिशनल एसपी बरबाय गदुगमा कक सालायखा निरग अबश्य सिजाक निरग जतनि सुबाय जों प्रथम कक सालायमानि बरकुना इन्सुरेन्स बनि रिटेन रया आनि बाङै बर हाहायनो पाब्लिकनि जत फाइनाय वारियर्सनि चापलायै बर बाइक दंखा जे रिटेन होनि बाइक दंखा अमनुसिनि थानसानि मारि आइसे ताको बको अमनुसिनि तकाहा अताम बर रिटेन खेरका चिनि याव रखा जतनि अर मोबाइल सबनाय जारा माया चिनि फटो बुइफानो नामन ककरै अर जों कयेकटा चिनि एजेन्डा दंगो जों थाङै 1 तारिख जों जे सामाने अर जागा दायथि बिलेसि कमिटि बुट मा खाइनाय 1 नम्बर दंगो असिनि मनिटरिं किति एडिसिनि के फाइजा कक्लजा बन ब्लक बाहायनो जागा मारनाय बरक बाय बेनिफिशियारि रक सिल खाइजानो बनो माना हनाय
बाहायनो बरक सालायनाय ओइ दिन 10 दिन बिसिङावनो तिनिनो बरक डिएम बाय आसबै हमनो सल खायने बाङै चेष्टा खायनाय होनो बरक 10 दिन समय नाका बरक 15 दिन हुका जों बनो मानेया जतनि चापबाय बरक हायनो 10 दिन हुका इके बरक 10 दिन समय साका पूरा डिएम बुसाका तिनिनो बरक आसबनाय आसबै ओ 10 दिन बिसिङाव सिनि किल्ला लंने जे जंजाल और बीजेपी रति प्रमोथा आलकापाथि खागै कमनि रेगा होदे नक होदे विलेज कमिटी खाइया और जाब्रनि जे कन्वेनर ब्लॉक ने और जगह हाइली इलीगल बागा और जगह ब्लॉक ने ब्रनि जे चेयरमैन चमनि बतन जों टोटली ब्रनि बुसका कक साका बर बाहायनो अफिसार्स रगु बसेका हम चायानो होदै हाइ बाङै तिनि डीएम बाय थाय एसडीएम स्र तिनि आसबै 10 दिन बिसिङावनो बर सल खाइनायनि गसेका अमनो कहा कम खासन काजै जों 10 दिन जरा समय नायनाय और 10 दिन ओसनो जरि सिनि सल्युसन याके सिनि सेबा और थाकिया जों तेबो खाइलायनाय ताको सुर ताला सिरो कबले ताबक सुर बुसकाङो जों ताला ररिया माबो मुभमेन्ट मानाय जों जेराव वासलायनाय आने बाङै ताकुते बुकुग्रा जों वाना जानाय कख्रै जों थासा सिमा तंलायनाय थासा तंकागेनो नकमाया रेगामा तांगिया लामा हायानो जों सख्लायै दिख्लायै तय फाइमोनो अमसिनि थानसानि मारि आनि बां पाइथागो जराते नालिया जत निरब तिनि सालसा माइजाया जत वातै कष्ट खाइ फाइ फाइजा सिनि तिब्रा मथा ब्लक कमिटि नि रिंमारि बाङैनो निरहर ज थाइस पाइजा खानि बाङै ब्लक कमिटि निङै जत न पाइपलाय हामजागमोन खुनुमोन सि बाइया हारै जों अर डेपुटेसन रलाइमारि जों अर न पाइलाइसिनाय अर न पाइका आइना बेतन हामबाय आंनिया को पाइसे को सरी सिनि सार तंको सारते किसा कम जरा नाव पाइनाय सिनर सेंट्रल सिनि सार जुति सार तंगो बकम जरा नामारि बिसिंते बनि पराइसे किछु पास थाखाय खाना लायनाय बनि कम जों ताबो खाना लायनाय जतन हामबाय सालो जोंते बेलाय कष्ट मालायता कष्टनो बिसिंफानो जों तिनि बोथाय मानाय ओ जोंनि प्रेसिडेन्ट साइक्लांखा आंबो डिटेल के सालिया ताबो निरबनि चुबा तुसिनाङो तमानि अबाले जों सालनैनि बिसिं सामं दायति चारवानिखे आं निरबनो जरारनाय सालनैनि बिसिं निरबनि जे पुरा बाट्टा माया बरफ लिस मारो होनाय जेखेपनो जोंनि ब्लक कमिटि बिसिङाव जों ओ माया के जों बरनो एविडेन्स जे कागज रवानि तंमानि पुरा बाट्टा माया हि जोंले सावो मा जादों दं के जों लिस मारनाय जे माया जानि जा पाराव नायतुबुय दायतिनो जोंनि डकुमेन्ट सह जोंनि खानि आफादि जोंनि प्रेसिडेन्ट बा जोंनि ब्लक कमिटिनि बा वाइटिएम नि जेबा जागाव जोंनि लिडार न याफावै जोंनि ब्लक कमिटियाव सफायाव निंथो दैबो जे रेगा माया ताव फानो साइड दंबायब्ला रेगा आइजेफा तांजाके जों रांमालिया हि जोंनि दल र बीजेपी बायराव जाया हि साबायो तिनि जदि सि अमो हाइके माया तंनाय र सामं तांनाय हि कागज रबै माया तंनाय र एविडेन्स हिसाबै जों सालनै सालथाम बिसिङावनो आं दिरनो जरनाय ते सालनै बिसिङावनो जोंनि ब्लक कमिटिनि यागो जोंनि लिडारनि यागो याफायरबाय जदि जाहाथे जों मनो एविडेन्स हिसाबै डीएम बाय डाइरेक्ट रलायानि दैबो नक बुमु फाइजाक हाइफानो रांमाया वाइसा किसनि मावैते मालिया वाइनि मावैते मालिया बहायके गोबांमा दंनाय निरवनि नाम्बार सह निरवनि डकुमेन्ट बान बुफा बुमु नकनि नाम्बार ते निजेनि बुमुके सुइफानो जोंनो जत लिस्ट रफायबायदि बब सरमा कायसे सुइबै जों बराबो दायतिनो सल्व खायबानि जों लिस्ट मारनाय तमानि हमले जों एविडेन्स मा फुनुनाय जे रेगा बिल माया रगुथो जे नक माया रगुथो जों एविडेन्स मा रनाय एविडेन्स सारा कक सावै ओंयाननाय हायनि बाङै जे माया रग दायतिनो आं आगेबो साजा सालै सिगा आं साजा रफायबायदि हायबो पैसा रफाया तिनि साजा मानि रमालिया जों बनो मारनाय तिनि हायनि बाङै आं कयबो तिनि राबार खायां तमानि बनो बरो इमिडिएटली सब खायरवानि इंनाय ताक आगस्ट बिसिं खायवानि तिनि साबजनल सिं खाय तमानि बनो बरो रवानि इंनाय तिनि हायनि बाङै तिनि जे कष्ट खायवानि बोथाय जों मानाय ताक खाथैबायदि तिनि नेक्स्ट स्टेप अफ आन्दोलन जों जेबो इनोवेटिव वर्के जों खायलायनाय हे आंनि रनो कयवैनो आं जतना हामबाय रबो बुबाक्रा एवलकथों रैखाथि प्रालेम दायथि मानसिजों सल' बरनो बायथा
Orang kotor ke fai tongkat sini mantai dong gue. Bakalang le, bakalang le, bakalang le, ibarat talang le, ibarat talang le, ibarat talang le. Isi election चाहिए, isi election चाहिए, isi election चाहिए. Ini dia orang deputation remani, yang receive mereka, awak deputation tu ek tarik apa, jama mereka. Kalau cung dok sambok cesla kai tu, tabuk ini ADM sah ni bos kamu, apne song deputation remani, awak ADM sah receive mereka awak within 10 days result hai tu koi pok mereka. So, kalau cung joto bosi lagi, cooperate lagi, ini government deputation mutak, koi sini block ko, kalau koi ni ke, awak ada request, hambai.